हेलौ लोगोफोर, जोंहा मैया हराव न' मोनफैबाय। ओमफ्राय दायो संनाय खुरनायनि फाला जालायबाय। लोगोफोर, नै फुंनि संनो जानाय जालायबाय। न'आव फैनायनिफ्राय लकेल दाउखौनो लकेल दाउ मोनजागासिनो लोगोफोर। नैबे बिराद गोथाव जायो लोगोफोर, बिदि बेदरबा दामफ्रा जागोन आरो एकदम। दिनै बोथोरा नै लोगोफोर, सान्दुंखौ जों लाफानानै फैबाय जरहाटनिफ्राय, बेदलाबजोब्बाय। ओमफ्राय बर' सोरां मबासो थुगैबाय। ओमफ्राय नै खिथाब लाना फैदो, बेखौ फानजोबगोन आरो बेखिनि खिथाबखौ बिजाबखिनिखौ फाननो लानानै फैदो। ओमफ्राय लोगोफोर, मालाय बाबानि बागाना। ओमफ्राय नैलाय बर' सारा मालाय जि आयै सान्दुंआ थें थेंहा, बाबारे बाब, थैगोनसो। बर' सारा नैलाय गावनि गस्ला, आंनि गस्ला, बिमानि गस्ला सुजुनानै होबाय, दख'ना सख'ना सुजुना होबाय। ओमफ्राय सान्दुं गोसाखायनो रावबो ओंखाराखै बाहेरायाव, न' सिं सिं हाबजोबना दङ लोगोफोर। ओमफ्राय नैलाय आंहा संनायनि फालाया नै मैथाजों लकेल दाउजों संबाय। ओमफ्राय आरो नै ओजोंनिफ्राय जोगोनार लाबोनाया, जोंना बिखुनजोआ जोगोनार जायो नालाय, ओंखायनो लानानै फैदोंमोन आरोना। थ' संबाय, मोनबाय, बिराद गोदैखा आरो, सिनि होनाय बायदि गोदै, माने बुंनांलाय आरो, ओरैबायदि गोदै। बेनिखायनो लामनानै होदो। ओमफ्राय ओइ मिथिबाराव लोगो नोंलाय हा। साबिखौ लांबाय ओमफ्राय। ओहो, जोंना बिहावा माबा जाया नालाय, जोगोनार जाया नालाय, थ' बेनि थाखायनो बुटजों भल जिखा एवदो आरोना। सासेया जोगोनार जायो, मेस्था जाया। सासेया मेस्था जायो, जोगोनार जाया। ओमफ्राय नै इखो जाया, माने इखो जायो। आं गासैखौबो जाजोबो। लोगोफोर, जालायनोसै, खुरलायनोसै। अ नै नेलायलायबाय थादो उखैग्राफोरा। लोगोफोर, ओंखाम जाखांनायनि गय जानो नागिरदो। बिराद गोथाव गोथाव गय ओंखाम जाखांबाय दिनै। ओमफ्राय दिनै फार्स्ट न'याव जाजोबखाबाय ओंख्रि ओंखामफोरखौनो। बेखौ जालाय, बेखौ जालाय, बेखौ जालाय, बेखौ जालाय, दोखो दोखो जाबाय आरोना। ओमफ्राय लोगोफोर, माबायाव जरहाटाव जि सान्दुं गोसा, ओमफ्राय न'याव फैनानै एसे सान्दुं खम मोनगोन जां र' जोंथिं नंदोंमोन आरोना। उल्था नैथिसो बारा गरम। दाथ' जरहाटाव मालाय अखासो हागासिनो, आराम जादों आरोना दा थानो ओजा। ओमफ्राय दायो आयु सान्दुंआ नै थें थें अबस्था, बाब्रेबा। नै लोगोफोर, फाखाफोरखौ गानोनो हायाखै। माने नोंथांमोनथिं सान्दुंआ माबायदि? जोंनिथिंथ' सान्दुं अबस्था गैखाया, माने थें थेंखा नै गोलोमदैफोरा। ओमफ्राय नै बिदि फेना खाथेबाबो जाखाया, ओरैबायदि गरम, ओरैबायदि गरम मा बुंगोन आरो। इनिथ' जरहाटावसो थान्दासिन, अखा हाबाय आरो। जरहाटावसो थानो हाया आरो। आयो भगबान, गयखौ बामोन गोसा जाना लाबाय, सर' सर' गिदिंजोब्बाय। ओइ जास्ला जास्लिफोरा जालायनोसै। मा मोनसेनो मोनसेनो लांफैनो दैलाय बा, सान्दुं मोनलादलाय, मा सिंग्रा गला जायोलै। स्प्राइट लाना फैनांगौ, मा मानसिलै। गोदो लांबाय। Kapan mulai बर' सारा दाखालि नैयाव बायदोंमोन आरोना, बे बायस'खादोंमोन, फाहामना लाना फैबाय। खान्थाल जानाय गिदिर नै लोगोफोर, खान्थोलो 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 जानि खान्थोलो। जोगोदखा बारायनो सिलिन्डार लाना फैलायबाय लोगोफोर, सुनानै दोनखाबाय। ओलै अखाया बाय हागोन गोदै खालामदो, हागोन ना हाया नाथाय। फाइनालि सिथ्लाया सिथ्लानि हाया माबोरै जादों नै। ए भगबान, बेरग'जोब्बाय हायानो, पापर बायदि जाजोब्बाय र'। बेनिफ्राय लोगोफोर नैलाय अखा गोसोम खालामदोंमोन, ओमफ्राय अखाखौनो मोनसेबो लानानै खारजोब्बाय बारा। नै लोगोफोर, एसे मोजां बिसना थानाबो जेबो लाब गैया, हायावसो उन्दुनांगौ। ओमफ्राय नै दै आंनि दख'ना जिन्दाबाद, दख'नाया बहाबा जाथारा आरो, दख'नायासो मेन लोगोफोर। ओरैबायदि गुसु जायो दख'नाखौ बना लाबा नै गानो जि गुसु मोनखाबाय आरोना। ओमफ्राय नै दासो लोगोफोर ओंखाम ओंख्रि ओमफ्राय नै लोगोफोर दासो ओंखाम ओंख्रि जाखांनानै खानसि सानसि सुना दोननानै दुगैखांनानै फैबाय आरोना। थेवबो गोलोमोसो, आयौ आयौ मासि जाथारखो। गाबोनलाय अखा हागोन ना हाया? आयै अबस्था गाज्रि खालामजोबखाबायहाय लोगोफोर। दिनै सान्दुं सानसेयावनो सेस खामथाबनानै बरबाद।